हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि पवन नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय। नै आङो गामि खाथियावनो गुबुन गामिनि हा 5 बिगा लादोंमोन बेखौनो दिनै आङो मारा होबाय आरो माइ गायदोंमोन 5 बिगा बेखौनो दिनै आङो नै मेचिन होबाय आरो दा नै माइ मारा होगासिनो दङ। बेसेबां ओंखारो बेखौ मिथिथ'ला। बेनोसै आरो बे भिडिअ'आ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामलां बयबो नायनानैल' दाथां। नोंथांमोना लाइक खालामनानै जोंहा गोसोफ्रा गोजोन मोनो आरो भिडिअ' लाबोनो गोसो जायो आरो। जुदि नोंथांमोना नायनानै जुदि लाइक कमेन्टफोरखौनो खालामाब्ला जोंबो गोसोआ नारभास जायो आरो गोदान गोदान भिडिअ' लाबोनो बानाय मोनो आरो। बेखायनो नोंथांमोना जायनो नायदों बयबो भिडिअ'खौ लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट मोजां मोजां कमेन्ट हरबानो जाबाय। बयखौबो खावलायनाय जाबाय दे। दाहाय थोआबा अमिल जायोबा बैसे लामा फाहामहैदों लामाया गेददानो। माइखौ थांनाय बायदि नुदों माथो। गामि खाथियाव 5 बिगा हा लादोंमोन आङो नै थिखा बेखौनो दिनै मारा होदों आरो मेचिन मारा होबाय।